Hey, mà không này ra được vì là car dù bây giờ mà chúng lại sẽ mình sẽ gran video lanan file bay nang mana video ko nai jukun asa pana thabai mojang blabu garji blabu ara nongthang mana judi channel gran bla channel ko like share subscribe khalamno baवनो nanga onnani channel ko subscribe khalam video ko jobjas pinelang erena entertainment ni thakai de bidibla जों video ko start khalam dinise लोगोबो नै फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै हिनजावा आलु हादों मा खालामदों हा मैगं हादों मैगं हा अबेनलै नोङो हा अबेनलै क'क्राझारनि मा मोजां खोन्थायाब्रा अबेनलै नोङो हा अबेनिब्रा मा खोन्थायाबो अबेनि होनना सोंदों मा हादों नोङो आलु हा आलुखौनो हायो नालाय सोरबा मा इफोरो जंग्ल मंग्लनो मारै हादो हाया इदि हायालै रोङालै नोङो इदि हायो आरो सोरबा मिनिलाय जा देलाय मिनिलाय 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 मिनिब्रा देलाय सालाय देखायलाय देलाय दाख्लै आनारस जाना सोलायनाय देलाय देखायलाय थौ संनायानो जाया माबो जाया मा इफोरलाय होद हानाया जाया गोलैयो खामानि गैया गार' माबायदि संदो मा इफोरलाय मा इफोरो जोंना नै माबाया एक्ट्रिसा हिनजावा माबा माबि आलु लिमगासिनो मारै नुदो रायजोफोर जोंखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हो आरो चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइबबो खालामना हो खालामाखैबा ना मा बुङो हिनजाव हा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो जोंखौबो एसे सापर्ट खालाम ना मा होनो बिमा हा हा इजा बुं ना मा होनो एसे जोंखौबो सापर्ट खालाम जोंबो एसे जानला मेनला भिडिअ इदिनो लानानै फैयो नङा होमबा भिडिअ लाना फैयोब्रा आलुसो हादो आलुआ हायाखैलै हानाया बियो आं गोथांसो आं हे बिदि जायालै फाग्ला आलु गोथांखौनो सोरबा जायो नालाय दे नोंनि परिसयखौ होदो दे मा नाममोन नोंनो मा नाफाथि नाफाथि मा लिरो टाइटेला बर' नाफाथि बर' हौवानि नामालाय हौवानि नामखौ मिथिया सन्थलालै मा मिथिया सन्थला बर' जाबायना सन्थला बर' ओमफ्राय नोंसा मामोन नामा मा नाममोन अबे गामिनि नोङो ए मा खोन्थायाब्रा हौवानि नामखौबो रोङा सन्थला माथलाखौनो थौ माबायदि हिनजावलै बिलाय जागोनलै थौ मा खालामलायखो देलाय खोन्थालाय मा खोन्थानांगौ मा नाम नोंसा बाबानि नामा है मा खालामनाय जादों बिलाय गारजोब्बायसो माथो नोंलाय से रोङाब्रा मानसियालाय बिलाय बेफोरो मा गारजोब्बायसो दोद माबायदि हिनजावलै बिलाय संनो रोङा दा सुनो रोङा दा नुबाय रायजोफोर माबायदि गारो मैगंखौ दोद मा जागोनलै जागोनलै उल्था फाल्था होनदो आंखौ हारसिं भिडिअ बानायनो होदो आं मानो बानायनोलै हारसिं हा हारसिं भिडिअ बानायनो होदो मानो बानायनो आंलाय नोंखौसो देखायना गारगोन आङो खिथु थांफानानै मा खालामो नायथारनि र' माबायदि सङो मंगलबार गरमथार बिराद बिदिनो भिडिअ लानानै फैलायबाय ओरैनो टाइम पास हिनजावजों मोनसे नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा फारिनाय थाबाय नै मैया हालाय खालामदोंमोनलै एसे बे गुगाहां जालायलायदों गैला दंफां संफां दानफायजोबनांबाय नै नालेंखराबो दानफायनांसिगोन आरो दंबावो नै लांदां फांदां जाजोब्बाय ओरैनो लांदां गोजाखा सेस जाजोब्बाय नै दंफांफोरा दानफायजोब्बाय मोजां दंफां सोर माला देरबावगोनलै बेफोरलाय सेस दानफायनो गोनां जाजोब्बाय लांदांदां सान्दुं थिं थिं
दंफां फांसे मोजां गैलालै जोंनि जा नै मारै जाजोबखो लांदां जाजोबथारबाय सान्दुंआबो जि दुंदो दिनै माबालै मंगलबार जा न'आव रावबो गैया हाथाय बाजाराव थांजोबदों बिनिखायनो एसे सान्स मोननायाव हिनजावजों भिडिअ बानायदों आङो सान्स मोनबासो न'आव बिमा बिफा थाबा लाजियोलै लाजिनायखौ खारहोनो हायाखै आरो एसे सापर्ट होबाय थायोबा नोंसोर एसे लाजिनायफोराबो खारगोन दा लाजिनाय दोङो माने ओंखायनो साबसक्राइबारफोराबो खम नालाय एसे बारायबाथाय मोना लाजिनायफोरा एसे उत्सा जागोनलै बेनिखायनो अननानै चेनेलखौबो साबसक्राइब खालाम लाइक शेयार खालाम जाहाथे आं बिदिनो भिडिअ बानायबाय थानो हायो दे होमब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय ओरैनो सर्ट लानानै फैदों ए जांग्रावग्राव बाथोन आंखौसो पियास लाबोनो होदों नै जांग्रावग्रावनो माया जांग्राव जादों हा बाथोना बायला बुयलालै जोंना न'फ्रानो नैया गेब्ले गेबथे गोजा मा जाबावगोन संसाराव थांना थानाया बिराद मुस्किल जाना फैबाय ना मा होनो बिमा नंगौना नङा हा बिदिनो होननांसिगोन अननानै सापर्ट खालाम जोंखौ